टेबल सारना साना मुसुगो जों सरकार फाइमारि परेगो बीजेपी बाइबे सरकार अब आं हामगे साइमानो एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इंक्लाय अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते कासा पार्ट आंगारनि नोडल मिनिस्टार जेकुनु फान्ड डाइवर्ट खालामखाय बुआनि थुते थांगो जों जे मानसा जों साइड खाय दङ अब कोनो भुल करै जों बरनो कोनो डिस्क्रिमिनेट खाया जे मानसाफोरखौ साइड खाय दङ बरंसो आं हामगे साइमानो आनो रेकर्ड दङ आगनि स्लाइ जों गोबां सुबुरनो रां फैसा होय दङ 2-3 सप्ताह सिगां आं निजे अब एडीसी रानिया तखन आं एडीसी रां होखा जों कायसा दिनै रिपेयारिं कायसा स्कुल चार पाँच स्कुल नि रिपेयारिं रां जों मांखा प्राय 13 करोड़ 1300 कोटी रां मांखा आ रांनो जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खायनो दं माने किन्तु आं वानसगुइ अब आं एडीसी नो आलादा ट्राइबल होखा आं लुदो रखा जे दिस अमाउंट कैन बी अवार्डेड टू टीटीएडीसी हेक्लाय 4टा स्कुलनि कन्स्ट्रक्शन ते बाउंड्री वाल नि बागै जों रां मांखा 1300 कोटी आबनो जों आं निजे खुद आंनि इच्छा बाय आं एडीसी नो डाइवर्ट खालामखा एवार्ड खालामखा दा कायसा जों जानिंगो आंनाव पूरा फाइल दङ रेकर्ड दङ जों पहिला एडीसी नो 37 करोड़ 50 लाख 37 कोटी ते 50 लाख रां जों रहखा एडीसी नो पहिला इंस्टॉलमेंट ते सेकेंड नखायनो रहखा जों 41 करोड़ 25 लाख 41 कोटी ते 25 लाख जों खायनो बरनो रां रहखा अबेक्लाय जों जे मानसा जों बर साइड खाय दङ आं अबनो साना मुसु जे जों एडीसी नो डिप्राइभ खाय दङ एडीसी नो जों रां होया अ कगर आं खोनामानि अब आनि मते अब अंगिया जों जे मानसा जों साइड खाय दङ जों कोनो दिनो जों एडीसी नो डिप्राइभ खाया एडीसी जों जे मानसा जों साइड खाय दङ अब बनि बागै आं खाकाव हेसेन नोडल मिनिस्टार आनि सान जत रेकर्ड दङ रेकर्ड मडेल कक साबो जों रां होया हाय बरगे सामानि अभियोग खालामनि अब जाया आंनि नाव रेकर्ड फैना फैदि तामखोबा जे मानथाय आबर माननाय थांनो फैगां टुर पहिला हांखाय आं 7 तारिखो 7 एप्रिल सिलचर कायसा कतरमा पांगा मानजाखा अब हांखाय विष्णुप्रिया कल्चरल फेस्टिवल दिनै विष्णुप्रिया मणिपुरनि कायसा उत्सव आरो बराना चीफ गेस्ट लांखा और कासार डिस्ट्रिक्ट सिलचर और आं एज चीफ गेस्ट मानजाखा और बेलायखे आं दंथखा दिनै मणिपुरी सोसाइटी विष्णुप्रिया मणिपुरी आंनो पहिला आंनि जीवनाव पहिला बनो फेस्टिवल आं थांनो मानजाखा ते आरो बनो आंनो बर बेलाय बरम लेखा आं बागै आं विष्णुप्रिया मणिपुरियावनो बेलाय हामबाय मायाफार स्पेशली आरो दिनै बिधान सिन्हा बुंनो दङ बर आर्मी प्रेसिडेंट आं बनो खाबाय खुबाय हामबाय मान सेकेंडलि हायनो हाय दिनै 9 तारिख हमखाय सरि 10 तारिख एप्रिल हमखाय अच्छा बिराट फांसन अब अरुणाचल प्रदेश सेप्पा इकाय जगह दङ और इटानगर होइते प्राय 6 घंटा जार्नी और भाईना कैसा बरनी गवर्नमेंट प्रोग्राम ऑर्गेनाइज बाय यूथ अफेयर स्पोर्ट यूथ अफेयर गवर्नमेंट अरुणाचल अब 14 टाइम बरनी मिस अरुणाचल कॉन्टेस्ट बरफ्राय लेखा अब बेलाय फांसन कटर अब गवर्नमेंट स्पॉन्सर खाया चिली आरो मिनिस्टर रोमाजाखा आनो बरक हेसे चीफ गेस्ट बर दिनखा और मिस अरुणाचल कॉन्टेस्ट नि ग्रैंड फिनाले हजार बरक और आं 10 तारिख थांमानजाखा ते आनो बरक चीफ गेस्ट नामखा ते आरो बरक
taiba wan subu meya aram boro ano guard of honor aram boro rika guard of honor to sadharon borok mania abo to sai mano tin Arunachal government no ang belai hambai maro purano guard of honor ro thaika thaiklai 10 tariko April ang Arunachal Pradesh itano musite hachal siapa hika to a siapa town no ang thangman daka aba belai ke naithok belai ke function kotor aba goi ang belai ke khatong thokha dei Arunachal government ana belai ke borom rika ana boro chief guest samka abo ngang borno paiflaya ani khaku purbai hambai maya faro जों आं दिनै बिसेसके 3टा पॉइंट नोटै कासा प्रेस कॉन्फ्रेंस मा लायखा पहिलानो आं जत्तनो आनि तिप्रा बासिरनो आं खाका पुरबाय हामबाय फारो तामके चिनि दिनै सिं चिनि बुसु सेंखा जत्तो छात्र तिप्रा रायजोगो चिनि तिप्रा सारो तै कुमुndo हाबरो बायनो बुसुनो पालायो वो बुसुनो बागै आं जत हामबाय तै गाहाम गोरोंखै ओ उत्सवनो पालायनो बागै आं जत्तनो एसे मिनिस्टार अफ ट्राइबल वेलफेयर दिवस हामबाय मन्त्रि गै आनि खाका हाम याफारो ताव कैसे कप गै आनि कयदिन सिगा सीसी मीटिंग सेंट्रल एजुकेटिव कमिटी मीटिंग जोंहा चक्खा आं पहिला प्रेसिडेंट मामानि परेगो 3 तारिख 1-2 तारिख चिन कॉन्फ्रेंस का स्टेट कॉन्फ्रेंस अपनी परेगो आनो चिनि पार्टी रो हमजागै आनो इलेक्ट लायका अपनी परेगो जों अपनी फर्स्ट मीटिंग चिनि सेंट्रल कमिटी मीटिंग नेवर जों आसाव प्रेस क्लब आरो जों डिसिसन नाखा जे चिनि पहिला चिनि पार्टी नो जों स्ट्रेंथ माखायनाय मा क्राक माखायनाय रिवाइव माखायनाय चिनि पार्टी एक्टिविटी सेकेंडली जों चिनि डिसिसन नाखा जों इदानिं within very short period of time जों दिल्ली थाङै जों आरो होम मिनिस्टार बेखाय प्राइम मिनिस्टार हेके बथिनि जेपि नाड्डा आरो टप लिडार बाय जों मालायगै जों बर मेमोरेन्डाम बेखाय बथिनि बरनो जों जत साइबरा थांनाय मासाव 8 तारिखआव चिनि होम मिनिस्टार तिब्रा फाइब्रो बसनो सालांखा एप्रिल मासेगो आंनो कल खायनाय नबे कल खालायनाय चिनि पार्टी एक्टिविटी बाय हायनि बस हमर दं गावन आं बर रिमाइंडार स्टेट होनाय जों इमिडिएटली चिनि strong team Ipft जों दिल्ली थाङै जेरै मानथाय सौगायजों सालायनाय सेकेंडली जों सरकार जोंनि पार्टीनि स्ट्रेंथ खायनो बागै प्रटेक्ट डिविजन जों टूर खायनाय बट डिविजन जों टूर खायनाय जोंनि प्राय 34 डिविजन दं जोंनि एट प्रेजेंट Ipft पार्टीनि अ डिविजन जों जत्त डिविजन जों आरो जों भिजिट खायै जों बरावबाय मीटिं खायनाय अ जों डिसिसन लाखा के तैबो जों फान्ड निबां कस लायखा आबाराव बang आं खाकाव चिनि जस्ट बिगिनिं जों पहिला आं प्रेसिडेंट मामनि परेगो अपनि पहिला चिनि स्टेट सीसी मीटिं आ मीटिं जों गोबां सिद्धांत नाखा आबा आं खाकागो जों तुलुतुला आगाव थांनाय आगो जों काम खायनाय जों दखान हानि बागै जों सामं खायनाय गुबैख्लाय सामं खायनाय गोथारखे सामं खायनाय आबनि बागै आं खाकाव चिनि जेना हरमोन ताकफोन जों फेरियाखौ जों Ipft नाखरम जों फेरियाखौ जों until unless जों achieve खायसे पर्यन्त जोंनि गोल स्टेटहुड जों मायसे पर्यन्त जोंनि मुभमेन्ट जारि दंनाय अबयस्य जों जोंनि मुभमेन्ट आं कक सयनो सागो जों एसे स्ल'यै दंखा जोंनि मुभमेन्ट जों एसे स्ट्रं खायना बागै ते रिपिट खायना बागै जों जत्तनो समाय थांजाक बेफोराव जों गोबां बरक फायखा जोंनि इउथ फायखा बुरि बदल फायखा स्टुडेन्ट उइं फायखा एमप्लय उइं फायखा ते जोंनि फानफ्रा बदल एक्स आर्मी ग्रुप फायखा बेखौ जोंनि एनजिअ फायखा बरबा आं खाकाव जों यूनाइटेडली जों थामसाख्लाय सामतामांख्लाय अबयस्य जोंनि पार्टी जों हायनो हाय गायसे जों रिभाइव खायो स्ट्रं खायनाय हामबाय खुलुमबाय।